Bilun kela. Kada ada nih, kada. Này, haludaथ' गैखालालाय सफैलायबाय आङो ओमफ्रायहाय दहाय थांदोंमोन ना थांनानैहाय आङो प्रग्रामखौ एसे नायबाय ओमफ्राय प्रग्राम नायनानै माबा मा होनो ट्रेजारि अफिसाव थांबाय आरो ट्रेजारि अफिसाव थांनायावनो ओरैबायदि मानसि माने जेव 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 हिनजावनि लाइन हौवानि लाइन बयबो मिथिखाबाय जानांगौ मानि थाखाय लाइन जादों ट्रेजारि अफिसावहाय होमबा लोगोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो बेखौनो आङो बुंनो सानदों जे बिटिसिनि माबा जागासिनो नङा होमबा एप्लाइ जागासिनो अफलाइन ओमफ्राय आइपिअ खौथ' मोनखाया जाहैबाय मा बेफार जाखो बेखौ आं मोनथिला आइपिअआ माने बयबो मोनखाया होननानै सानखासै ओमफ्राय थांखालानो खोमा मानसिफ्रा ओमफ्राय बे ट्रेजारि चालानावनो बुंजोबनाय आरोना ओरैबायदि चालाननि चालान मानसिफ्रा जोबनो गैयै थांनानै नुहैखाबाय आङो ओइ दिनै जाखानाय नङा आंना एफा गोबाव आं थानोबो हाखाया थानोबो मोनखाया ओमफ्रायहाय थांदोंमोन आङो माबामोनजों आंनि कलिग्सफोरजों थांदोंमोन ओमफ्रायहाय बिसोर थाबोबाय ओमफ्राय नै दा आङोथ' होबोनो मोनासै खालामबोनो मोनासै मानो होनबा एफा लेट जागोन ना आङो गारि हमनांगौ फैफिननांगौ दाबो नै दुइथा जाबाय दासो सफैबाय आङो ओमफ्राय सफैनाय लोगो लोगोनो नोंथांमोनजों ब्लग लाबोनोसै होननानै आं सानलायबाय आरोना ओमफ्राय नै आङो मोनसे बेयावहाय मिस्टेक मोनदों मा मिस्टेक बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनि ओमफ्राय फिलआप खालामबाय थानायावनो मानसिफोरनि रायलायनाय आरोना बयनिबो माने मालाय जाखाजोबनाय बे मालाय दंखाजोब बे बिदिखौल' रायलायखायो आरोना बयबो मिन्थिया मा जोङो बेफोरखौथ' जायखिजाया मानसिफोरनि बुंनाय आरोना बियो जेन'बा थाखाजोबखायो जोंहा ओरैनो एप्लाइ खालामलाबाय थायो जोंहा ओरैनो फैसा गारलाबाय थायो बेबायदि मालाय जाय मोनग्राया मोनखायो जाय मानसि दं बिसोरसो मोनो होननानै बुङो आरोना ओमफ्राय जोंहाथ' मानसिबो गैया बेबायदि ओमफ्रायहाय मिन्थिया जायखिजाया बेफोर मानसिफोरनि रायलायनाय बेफोरखौ मा बुंबावनो बिदिनोसै बयबो नङा होमबा दा आङो मोनसे मिस्टेकसो आङो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो सानदों बेनो जाहैबाय आंथ' चालानखौ लाबाय नै आंहा बे मा जागासिनो रेजिस्टारखौ लानानै थांलाय फैलाय बेखौनो रेजिस्टार लानानै थांलाय फैलाय खालामगासिनो आङो ओमफ्राय थारमाने ओरैबायदि बावनानै थायो खर'आ ओरैबायदि बावनानै थायो माबा माने रेजिस्टार बे माबा एटेन्डेन्स गथ'फोरनि एटेन्डेन्सखौहाय थिखोनांगौ दं आरोना आङो खालामजोबखाबाय खालामजोबनाया थिखोनांगौखौनो सिटआव थिखोनांगौखौनो दाबो थिखोनो रोङाखै बावनानै थादों बेखौनो थांलाय फैलाय लागासिनो जाबोआसैलाय दहायबो खालामनो सानदोंमोन आङो जायासै आरोना ओमफ्राय दा न'आव फानायसै ओमफ्राय नै बावदोंसो आङो चालानखौथ' लानाया लाबोबाय फर्मबो लाबोबाय ओमफ्राय खिन्थु आं होबोनो मोनासै दा बे चालाननि माबा खालामनायावनो बोरो नै चालाननि एमाउन्टखौनो एसे कनफिउज जानानै थादों आरोना मानो होननानै बुङोब्ला बियो आलदा आलदा लिरनाय बेयावहाय नैबेयावनो दङ बेयाव एडभार्टाइजमेन्टआवनो दङ नामा बेयावहाय नै लिरनाय दङ बिरादनो नै बेयावहाय लिरबाय 200 जेन'बा माबाफोरनिया ST फोरनिया 200 ओमफ्राय ब्रेकेटआव मा लिरखो नै ₹250 होमबा अबे माबा जाखो 200 खौ होनांगौ ना 250 खौ जानांगौ बे मोनसे मिस्टेक आरोना बेखौ माने कनफिउज जादों जोंहा बेखायनो आङो बेखौ बुंनो गोसो जानानै बुंनाय जाबाय बेबायदि मिस्टेक खालामनायखौहाय माने जोंबो कनफिउज जायोना माखौ लिरनो माखौ मानो 200 जामारनांगौ ना 250 जामारनांगौ दा बेखौनो कनफिउज जानानै सिगाङावथ' लिराखैमोन उनावहाय मानसिफ्रा 200 खौनो होनबाय नालाय ओमफ्रायहाय बे 200 खौनो होनाय जाबाय आरोना जायखिजाया खालामबोनो मोनासै आं खालामबोआसै उनाव खालामहैनोसै मानसि भिरावहाय बिदियाव जानाय नङा आंनाहाय माने आङो मोनखानाय नङामोन 4टा 5टा जागौमोनदां थाबाय थानांगौबा माने सफैनांगौआहाय ओमफ्राय फिसालाखौ लाखिनोबो रावबो गैया
फिसालाखौ लाखिनोबोथ' रावबो गैया दा नै बिबौल' दङ ओमफ्राय दा नै आङो फ्रेस जागोरसै दा फिसालाया उन्दुदोंदां सिरिथार माने दा आङो फ्रेस जानानै लागोरसै विंगाराव दासो ओंखारसेयावनो नुफैबाय आङो बे दै लानाया माबा नैबे दै लानाया आङो दै लानानै थाङो नालाय बथलनिया बे गदों आरोना ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय खावख'ल' मारै मुख्रा गैयामोन ओमफ्राय बेनो बोरै मनाखौसो लादोंमोन आङो माने बेग लादोंमोन ओमफ्राय बेगनिफ्रायनो बोरै नांला हरखो मिथिला बिदिनो नांला जोब्बाय नै दासो नुबाय आङो फिसालाखौ आङो उन्दुदों सानदोंमोन नै नाहरगासिनो थारमाने आंखौ गैया सानदों बे दाबोनो नुवाखै नालाय ओमफ्रायहाय मामि होननानैहाय जि गाबै नाहरलागासिनो गेटजोंसो मानसिया उन्दुनो ओंखारखाबायमोन ओंखायनो थुथुगोरबाय आङो नै प्रसाद दाख्लि माबानिया मन्दिराव थांनायनि प्रसादाहाय सेस माबासो मोस्रोमसो जाजोब्बाय सान्दुङावसो दोननानै जानांसिगोन नै नारेंखल किसमिस चेरि लगायनानै जानोसै आं जानो लुगैदों जिनो नारेंखल हनाय मनाखौ लालायनानै बेजोंनो बानायसै बाबा बेजोंनो बानायसै बेजोंनो मुदुमफुल हानायनि खायदा लादों थारमाने मुदुमफुला गोमोनाहाय हायाव गोग्लैबा गुब्रुफैजोबो मुदुमफुल गोमोना ओंखायनो खेबसेयैनो मनायाव थ्रोब हाबनाय बायदि खालामनो नागिरदों आरो बेबायदि इयाव हांख्ला खालामनानै मनाखौ माबायाव सोनानै लाबाय हेन्देलखौ बेजों हानसिगोन आरो औ नैबेखौसो खुन्थियाखौ आङो सोंनो सानदोंमोन नोंथांमोनावहाय नै खुन्थियाया थारमाने ड्रागन बिफां गायनो बेखौहाय खालामबायमोन ओमफ्राय नैबे मोनसेखौ गोजान खालामनाय जाबाय ओमफ्राय नैबे मोनसेखौ ओरै एसे गुसेब जाबाय ओमफ्राय बबे थिग जाखोथाय बेबो गुवारद्राय जानाय बायदि मोनबाय बेखौबो गुसेबद्राय जानाय बायदि मोनबाय आंथ' ओमफ्राय मिथिला उनाव खालामफिननांसिगोन बांद्राय गुवारद्राय जासिगोनदां बैबो नैबे गुवाराबो बबे थिग जागोनथाय नोंथांमोना नायनानै थाल मोनदों नामा बबे थिग जागोन नै नै मोदोमफुला हानो नागिरबाय उनाव बानायफिनसै बेखौहाय बिफां लायबा हाबाय इसोर गोलैजोब्बायसो गेब्रुखोना माखो ओमफ्राय जायासैनदां ना सिस्टेमा हारसिङै जायो बिदि ओइद नै गला जेबो जायासैना बेयाव लुखा गोमोना नै ओरैजोंबो दङ हनै माबा जाख्लाजोब्बायसो जेबो जायासै दा नै एसे मोनबावनायबा गेब्रुसिगौमोन बैयाव ना माबा बैयावबो गला नामा गलाखै मनायाव होलांखादों होनबालाय मनायाव सोनानै लांसै थाइबेसे जाखोथाय थाइनै गोमोना नैबे सोर ओमफ्राय बे फिसाखौबो लागोन ना मा होनो ओंख्रि जागोन ना गोथांखौबो लानोसै ओंख्रि जानो मेंबाय जोङो ना मेंबाय जोङो औ उन्दुबाय नै गुलुआबो दे खिन्थालाय भिडिअ होननानै भिडिअ हाय होनदो हाय औ लोगोफोर दामानि नै ना मा नुगासिनो माबा फेसबुक बोदलाबानो माने 4टा सुइट्सल' नुबाय थायोना 4टा सुइट्स आरो नोंथांमोना सोर सोर जायोमोन आंनि लोगोफ्राथ' बिराद जायो फिसालानिफ्राय दोरोदैसो दासो आङो न' सिङाव हाबखोमानानै नोंथांमोनजों रायलायनो फैबाय आरोना ओमफ्राय नङाबाथ' एकदम माबा लागासिनो माने सिथाबलागासिनो ओरैबा ओरै नागिरलागासिनो आंखौ ओमफ्राय लोगोफोर आङो दहाय मा होनना बुंनो नागिरदोंमोन औ क'क्राझारनिथ' बयबो मिन्थिखायो जाहैबाय मा जागासिनो दा फेसबुकाव खुलिबानो माने खालि 4टा सुइट्सल' नुयोना 4टा सुइट्सआव माबायदि माबा जागासिनो थारमाने
नोंथांमोनाबो थाङोमोन नामा बेखौहायसो आं सोंनो नागिरदोंमोन आरोना आंनि लोगोफ्राथ' मेरला थाङोमोन माने मेरला जाहैयोमोन सारिता सुइट्सआव माने मेरला फास्ट फुड आरिबो मोनो ओमफ्रायहाय फास्ट फुड आरिबो मोनो ओमफ्राय जाग्रा सुइट्स वगैराबो मोनोना ओमफ्रायहाय बयबो जायोमोन आरोना बांद्राय गोबावबो जायाखैमोन नालाय गोदानसो नालाय दाख्लैफोरनिफ्रायनो सोलिगासिनो सारिता सुइट्सआवहाय मा मोन्दों भाइरेल जालागासिनो नङा होमबा जे माबायदि मा होनो मैखुन गोनांलाय जाग्राखौनो होदों नङा होमबा आंबो थांनो सानदोंमोन खिन्थु आं किटचेन कुइनाव हाबैबाय थानाय जायोना मालाबा ओमफ्राय बेयाव खाथियावनो नालाय नांजाबनाय नालाय आंबो हाबैनो मालाबा सम मोनबा आंबो हाबैगोन सानलायदोंमोन आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनना बुंदोंमोन आङो दाख्लैसो सासे फंबाया आंखौ मोनसे कमेन्ट्स हरदों बे कमेन्ट्सखौसो आङो बुंनो नागिरदोंमोन कमेन्ट्सआनो जाहैबाय मा साननानै बुंखो फंबाया आं मिथिला हाबा जाहैफिनदो होननानैहाय मानि थाखाय थिनखोथाय फंबाया आं मिथिला हो मानि थाखाय थिनखो आंथ' बेबायदि जेबो सानफेराखैनो जेबो बुंफेराखैनो बेफोरबायदिनि खोथा नङा होमबा लोगोफोरा जायफोर नायबाय थाग्रा बिसोर मिथिखायो जाहैबाय आं बेफोरबायदिनि खोथा जेबो रायलायाखै ओमफ्रायहाय दाबायदि जोंनि बायदि बैसोनि जेन'बा एजनि मानसिफ्रा आरो आं माने उन्दैयाव हाबा जानायबो नङा जाहैबाय नङा होमबा बुजिखा हसिखा मोनथिखा हसिखासो लानानै सानै हयै माबायैसो हाबाखौ जादोंमोन नङा होमबा ओमफ्राय बिनि उनावथ' आरोबाव नै बेफोरबायदि सिटुवेसनाव गोलैनानै दङ दा बिनि उनावहाय आरोबाव बेफोरखौ सानथावनांगौआ गोजाननि खोथासो आरोना मानो होननानै बुङोब्ला जोंनि गेजेरावहाय गासैबो बाथ्राफोरखौहाय जोङो मोनथिखा हसिखासो बेबायदि खालामनाय जादोंमोन ओमफ्राय उन्दै बैसोनिबो नंलामोन नङा होमबा गासिबो मा जादोंमोन मा जायाखैमोन मा जालांगोन बेफोर गासिखौबो रायलायै हसियैसो जोङो बुजिलायनानैसो लानाय जाखादोंमोन आरोना ओमफ्रायहाय दा बेफोरबायदि जानांगौआ जाथावनांगौ नङामोन आरोना दा बेफोरबायदिनि गेजेरावबो एथ'ग्राब माने गासैबो फोथायनायनि गेजेरजों गासिबो जा नंगौ जा नङा बेफोर बाथ्राफोरखौ रायलायखांनायनि उनावबो बेबायदि गावस्रालायनाय जायोबा सोरखौ लानानै सोरखौ बिसास खालामबावनो बिसास खालामथाव नङा रावबो माने बिसास खालामनानैसो जादोंमोनथ' होनबाय एसेबां फोथायनायनि गेजेरजोंसो जाथारनांगौ दानो लाथारनांसिगोन होननानै जायाखैमोन गासिबो बुजिखा हसिखा मोनथिखा हसिखासो लादोंमोन नङा होमबा आरोबाव सोरखौबा बेबायदि बिसास खालामफिननांगौआ आरोबाव माबा नंला आरोना गोरलै नंला ओमफ्राय बेबायदि बुंनायाव माने ओरैबायदिसो मोनो आरोना जेन न'नि मानसिजों बा बिनानावफोरजों बिदा बिनानाव बेफोरजोंहाय नांलायनानैहाय न'आव थाजानो बानानै होखारहरनाय बायदिसो आरोना रावाबो हाबा जाहैफिनदो आङो बेबायदि जेबो सानफेरखायाखैबो ओंखायनो बेफोरबायदि बुंनो नाङा दे फंबाय आङो मालाबाबो सानफेराखै मालाबाबो बुंफेराखै बेफोरबायदि दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं